हेलो गाइस आं निजोम आरो नोंथांमोना नायबाय थादों आंनि निजोम ब्रह्म इउट्युब चेनेल मोनसे दुखुनांथाव खौरां COVID-19 पजिटिभ आरो बेबो जोबथेसालियाव जोंनि NDP नि फाउन्डार रन्जन दैमारी बिथां सारनि सोलेराव COVID-19 पजिटिभ मोनदों आरो मोननायनि उनाव बिथांखौ जायगिर'टि कभिड हस्पिटालसिम बिथांखौ दैथायनाय जाबाय आरो 4 जुलाइआव बिथांनि कभिड टेस्ट खालामनाय जादोंमोन आरो 10 जुलाइआव बिथांनि टेस्टनि रिजाल्टआ ओंखारनाय उनावनो जोंनि सोंनाय जाना फैदो COVID-19 पजिटिभ जोबथेसालियाव थानानैबो बिथांनि सोलेराव मानो पजिटिभ केस नुजाखो एबा टेस्ट खालामनायाव COVID-19 बेमारा नुजाखो बे मोनसे सोंनाय जाना फैदो जोंनियाव ना बेनि सायावबो नोंथांमोना मिथिगोन आं जेसेबांखिनि मिथिगौ आं जेसेबांखिनि मोनदांथिदो बेनि सायाव नोंथांमोना आं फोरमायनो नाजागोन। मे दानाव सासे सिखावनि एजाहार दिसपुर थानायाव गोलैदोंमोन आरो बे दिसपुर थानायाव गोलैनायनि उनाव बे सिखावखौ जालुकबारि थानाया बे सिखावखौ एरेस्ट खालामदोंमोन एबा सिखावखौ हमदोंमोन। हमनायनि उनाव 31 मे खालाराव बे सिखावखौ हमबाय। हमनायनि उनाव दिसपुर थानायावथ' दङना एजाहारा बेनिखायनो जालुकबारि थानाया बे सिखावखौ दिसपुर थानासिम दैथायहरनो गोनां जाबाय मानोना एजाहारा दिसपुर थानायावसो दङ बेनिखायनो दिसपुर थानासिम सिखावखौ दैथायहरबाय जिन्टु नाथ होनाय मुंनि सासे सिखावखौ आरो बे सिखावा मा जाबाय दिसपुर थानाया मा खालामबाय 1 जुन खालाराव मा खालामबाय बे सिखावखौ जोबथेसालिसिम दैथायहरबाय। जोबथेसालिसिम दैथायहरनायनि उनाव बे सिखावा जोबथेसालियाव थांबाय थांनानै बायदिसिना सुबुंजों रायलायबाय बायदिसिना सुबुंजों थाबायलायबाय थाबायनायनि उनाव COVID-19 पजिटिभ गोबांनि सोलेराव ओंखारदोंमोन जोबथेसालियाव गुवाहाटीनि जोबथेसालियाव आरो बेनि उनावबो जोंनि जा नाब्ला सारनि सोलेराव COVID-19 पजिटिभ ओंखारबाय। बे मोनसे गोबां दुखुनांथाव बा दुखुनि खोथा COVID-19 ओंखारनाया जोबथेसालियाव नङा होमबा। जियानो जा मानो NDP नि फाउन्डार हिसाबै BTR नि सागानगिरि हिसाबै BTR नि गोरोबथाया जानानै थांबाय नाथाय बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनानै होआसै। आं बेनिखायनो रिकुवेस्ट खालामनो दि सारनि सोलेराबो मोजां जाथो आरो COVID-19 निफ्राय बारग'थो। बेनि उनाव जे सोलेरा मोजां जानायनि उनाव भारत सरकार आरो आसाम सरकार मोननैबो सरकारा रायज्लायनानै NDP नि जायफोर जोंनि केडारफोर दङ जोबथेसालियाव बिथांमोनखौ जे उदां खालामनानै होयो जोबथेसालिनिफ्राय मानोना BTR गोरोबथायाथ' जानानै थांबाय बेनिखायनो गोरोबथायनि लेखायै जोंनि जोबथेसालियाव थानाय बैफोर केडारफोरखौ एबा जोंनि NDP नि सोद्रोमाफोरखौ जे उदां खालामनानै होयो जोबथेसालिनिफ्राय बेखौनो आङो गुरै आरज गाबनाय थाबाय। लोगोसे सारखौबो गसाइनि सेराव आरज खालामनो गाबनाय थाबाय जे सारनि सोलेरा मोजां जानानै थाबनो सिखारो नङा होमबा। जियानो जाया मानो नेक्स्ट मोनसे टपिकजों नोंथांमोनखौ लोगो मोनगोन। गोबां दुखु मोनदों खोथाखौ खोनानानै आरो निउसफोरावबो फेसबुकाव गिबियाव नुहुरदोंमोन नुनानै एसे आसरित बायदि जादों आरो जानानै उनाव फन खालामना नायबाय आरो खोथाया थार आरो जानो हागौ नोंथांमोना रावबो मोजां मोनखायाखै भिडिअखौ नङा होमबा आरो पजिटिभ सारनि सोलेराव मोननायनि थाखाय बयबो दुखु खालामदो आरो बिथांनि न'खराबो दुखु खालामदो नङा होमबा। COVID-19 पजिटिभ केस मोनदों बिथांनि न'खरनिफ्रायबो गोबां प्रेसार। जियानो जाया मानो नेक्स्ट मोनसे टपिकजों लोगो मोनगोन नोंथांमोनखौ बाय बाय।